अमा बेदर जानायनिफ्राय हादरसायाव मोनसे गिख्रंथाव थासारि जाउनाव 60 सुबुंफोरखौ देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों। नोंथाङाबो अमा बेदर जायो नामा? जुदि नोंथाङा अमा बेदर जायो अब्ला दासान्दि अमा बेदर जानायनिफ्राय जानगाराव था। मानोना हादरसायाव अमानिफ्राय सोमजिदों गिख्रंथाव बेराम आरो हादरसानि बबे जायगायाव बेबायदि गिख्रंथाव बेराम जादों फोरमायनो सानबाय बे समनि मोनसे गिदिर रादाब। रायजोआव अमा बेदर जानायनि थाखाय गिख्रंथाव थासारि। नोंथाङा जुदि अमा बेदर जानानै मोजां मोनो अब्ला दासान्दि अमा जानायनिफ्राय जानगाराव था। मानोना 60 सुबुंफोरखौ देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों अमा बेदर जानायनि थाखाय। अमा बेदर जानानै हरखाबै गिख्रंथाव बेरामाव गोग्लैदों 60 सुबुंफोरा। धकुवाखानानि मातमरायाव बे गिख्रंथाव बेरामनि जाथाय। लखिमपुर जिल्लानि धकुवाखानानि देहा फाहामसालियाव 60 सुबुंफोरनि थिसनथाय। गासैबो बेरामिफोरखौ धकुवाखानानि देहा फाहामसालियाव थिसननाय जादों आरो बे समाव बेरामिनि अनजिमाखौ बारायनो हागौ होनना जोंनिसिम खौरां मोननाय जादों। दासान्दि ओनसोलाव गिख्रंथाव थासारि अमा बेदर जानायनि थाखाय। लखिमपुर जिल्लानि धकुवाखानायाव अमा बेदर जानानै गिख्रंथाव बेरामनि जाथाय। 60 सुबुंफोरखौ खेबसेनो देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों अमा बेदर जानायनि थाखाय। मानोना हादराव दासान्दि H1N1 स्वाइन फ्लुनि गिख्रंथाव बेरामा गोसारनो हमदों। रायजोआव अमा बेदर जानायनि थाखाय गिख्रंथाव थासारि। लखिमपुर जिल्लानि धकुवाखानानि देहा फाहामसालियाव 60 सुबुंफोरनि थिसनथाय अमा बेदर जानायनि थाखाय आरो बे समाव बेरामिनि अनजिमाखौ बारायनो हागौ होनना खौरां मोननाय जादों। लखिमपुर जिल्लानि धकुवाखानायाव अमा बेदर जानानै गिख्रंथाव बेरामि जाथाय। जुदि नोंथाङा अमा बेदर जायो अब्ला दासान्दि अमा बेदर जानायनिफ्राय जानगाराव था। मानोना हादराव दासान्दि H1N1 स्वाइन फ्लुनि गिख्रंथाव बेरामा गोसारनो हमदों।